हानजा भटार्सआ रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएल दोलोखौ देरहासार होनानै आसामावहाय जोंनि नैबे सिडली बियाबनि थाखाय मा मावनांगौ बेनि थाखाय जोंनो आशीर्बाद होनो फैदों। आं स्पेसियेलि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों नैबे सिडली बियाबनि साफ्रोमबो रायजो राजाखौ 100% सान्थि जौगाथाय खौसेथि आरो हारिजों हारि दाङाबाजि आरो मा होनो धोरोमखौ लानानै दाङाबाजि गैयै मोनसे समाज दानायनि थाखाय खामानि मावलांनो दिनै जोंनि बे हालामनि रायजोफ्रा हिन्दु मुसलमान ख्रिस्टियान सिख बुद्धिस्ट गासैबो जोंखौ आशीर्बाद होगोन आं बेखौ आसा खालामो। बे राजखान्थिनि बे मोनसे सिस्टेम गासैबो दोलोआनो बेयाव बाहागो लागोन। नाथाय दिनै थांनाय काउन्सिल बिसायख'थियाव एनडिएजों थानायनि थाखाय इउपिपिएल दोलोखौ गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठिया सैगारदोंमोन। दिनै एनडिएनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगोनो इउपिपिएल दोलोखौ गासैबो धोरोमनि गासैबो समाजनि मानसियानो दिनै सापर्ट होनो फैगासिनो। 100% देरहागोन देरहानाया सियर जेननायनि थाखाय बे रावबो गेलेया देरहानायनि थाखायसो गेलेयो। सार नोंथांमोननि दोलोनिफ्रायनो गोबां सोद्रोमाफोरा केन्डिडेट लुबैदोंमोन खिन्थु मोनासै बिथांमोना खिन्थु मोननैनि थाखाय बिथांमोना एसे गोसोखौ गोजोननाय जानानै दङ। बेनि खेथ्रआव सारा मा बुंगोन? लुबैनाया स्वाभाबिक। दिनैनि दिनाव इन्डियानि प्राइम मिनिस्टार सोर जानो लुबैयो? साफ्रोमबो जानो लुबैयो। मानोना इन्डियानि 100% मानसिफ्रानो टेलेन्टेड जोबखा। गथिखे लुबैनाया स्वाभाबिक। बिसोरखौ केन्डिडेट मोनैनि बोराबनानै बेलेग डिसिसन लानायखौ नुनो मोनो। बिनि सायाव सारा मा खावलायनो सानो? एकमडेसना गुबुन गुबुन रोखोमनि थायो। मालाबा सोरबाया सेआव फैगोन, सोरबाया 3आव थागोन, सोरबा 2आव फैगोन, सोरबाया सेआव थागोन। बे स्वाभाबिक। बे इसोरनि महिमाखा। साफ्रोमनोबो आलदा आलदा मोनसे नर्म्स होदों इसोरा जेरै नर्म्स होदों बिदि दावगालांनांगौ। जायफोरा मोननाय बिथांमोनखौ मा गोजोननाय मावगोन सारा? साफ्रोमबो मोननाय टिकेट मोननाय आरो बिजाथिफोरनिसिम आंनि गोरबोसिमनिफ्राय शुभेच्छा थाबाय। जों साफ्रोमबो मोजाङै मोजां जौगालांनो हाथों। देरहाखांनायनि उनाव हालामनि खामानि मावनो हाथों।